1 कोटी रां बाजेटजों जे बेखौ आपडेट खालामनो बानायनो जे बेखौ जे फोरमायना होदोंमोन नोंथांमोना बयबो मिथिखागौ। हेल' नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा दिनै आं दंफैयो थुलुंगापुरियाव दंफैयो आं दतमानि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बे गोथै स' फबनाय जायगायाव दंफैयो आरोखि आं। नोंथांमोना नुनो हागोन थुलुंगापुरि। दा बेखौहाय आपडेट खालामगासिनो दं आरोखि। दा बबे मेन गेट बानायगासिनो दं। दा खामानिया सोलिगासिनो दं आरोखि कन्टिनिउ। दा नोंथांमोननोहाय गासिबो जे एक्सप्लर खालामनानै खोन्थाजोबगोन आरोखि आं देखायजोबगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायजोब आरोखि, अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरो मिन्थिगोन आरोखि। दा जों सिङाव हाबनोसै। दा बैथिं हाबग्रोसै। बेजोंथ' नै दासो बानायगासिनो दं। दा नैबेखौ नाहरदो, नैबेखौबो नोंसोरना बानायगोन आरोखि। बेखौ एसे देखायहरदो। बे बिल्डिंखौहाय बेखौबो बेखुनानै बानायगोन आरोखि, पार्किं आरो बिल्डिं बानायगोन आरोखि। बेखौबो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थुलुंगापुरिनिनो बे मोनसे जायगा आरोखि। गेटजों थांसै आरोखि जों दा। नोंथांमोना नैबेखौ नुनो मोनबाय। बियो स्कुल, इउएन एकाडेमि स्कुल दतमानि आरोखि, दतमा इउएन एकाडेमि। बारा गोबाव जायाखै आरोखि बियो स्कुल खुलिनाया। नोंथांमोननो देखायलांसिगोन आरोखि, नोंथांमोना लांबाय थाथ'ल'। टाइल्स होजोब्बाय, टाइल्स जाजोब्बाय आरोखि बे गासिबो। दा नै बियो ड्रेन जाजोब्बाय आरोखि, ड्रेन बानायजोब्बाय जाबाय। ड्रेन लामाफ्रा माने गार्देननि बे गार्देननि जाजोब्बाय आरोखि, गार्देन टाइल्स बानायजोब्बाय। दा नोंथांमोना नायनो हागौ नै गेटखौ सिंनि भिउआ माबायदि। बे गेटआ बिराद मोजां समायना मोनसे आपडेट जागासिनो दं आरोखि, बानायगासिनो। बिराद मोजां समायना नुगोन आरोखि बेखौ दा जाफुंजोबोब्ला आरोखि। बारा गोबाव नांला बेखौ, जेनेबा बोसोरसेनि उनावनो बे कमप्लिट जाजोबसिगोन आरोखि गासिबो। दा नै नोंथांमोननि सिगाङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे मुसुखा, बे गोथै सहखौहाय बेयावनो दोनदोंमोन नङा होमबा। नै नोंथांमोना मिथिखाजोबोबा सोरबा मिथिखाबाय। दा बेखौबो बिराद मोजां साजायबाय आरोखि हनै। बै सिगां उननियाहाय बिराद मोजां बेनारफोर बायदि साजायबाय आरोखि। दा बेखौ टाइल्सफोरजों बानायगोन खोमा बेखौ गासिबो। बे कमप्लिट गासिबो बे खामानिया जे जोबजोब्बा गोदान भिडिअ मोनसे आपडेट फैबावगोन आरोखि। दा बे खामानिखौहाय, दा बे आपडेट खालामनाय खामानिखौ जे सिगां जोंनि आसामनिनो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा फैनाय समाव जे बावैसो सिगां जे स्टुडेन्ट दे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ 30 मार्चखौ जे स्टुडेन्ट दे हिसाबै बे फोसावबाय। बे फोसावनायनि समावहाय जे बिथाङाहाय बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थुलुंगापुरिखौहाय जे आपडेट खालामनो बा साजायनो 1 कोटी रां बाजेटजों जे बेखौ आपडेट खालामनो बानायनो जे बेखौ जे फोरमायना होदोंमोन नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा नोंथांमोनाहाय सोरबा दा थुलुंगापुरिखौ जे नायनो दा दासिमबो जे थुलुंगापुरियाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दा फादार अफ बड', बर'नि बिफा, दा बेखौहाय जे बिनि जे गोथै स' दोननाय जायगा बे थुलुंगापुरियावहाय जे नोंथांमोना सोरबाबो दासिमबो जे नुफैयाखै बा फैयाखैब्ला, दा नोंथांमोना नायनो लुबैदोंब्ला दा फैगोन गोदान बोसोरनि 2025 मायथाइनि 30 मार्च स्टुडेन्ट दे बिराद गिदिर मोनसे प्रग्राम खालामनाय जागोन आरोखि स्टुडेन्ट देआवहाय। दा नोंथांमोनाहाय दा थुलुंगापुरियाव फैनो लुबैदोंबा स्टुडेन्ट देआव फैयो आरोखि नोंथांमोनाहाय जे जानो गोनां बोसोर गोदाननि स्टुडेन्ट देआव 30 मार्चआवहाय। नोंथांमोना बेवहाय
गासिबो नुलांजोबगोन आरोखि बेखौहाय दा नोंथांमोना एक्सप्लर खालामनानै थांनो हागोन जायगाया माबायदि समायना जायगा नोंथांमोनाहाय नायनो लुबैथारदोंबा दा नोंथांमोननोहाय आङो गासिबो देखायलांजोबगोन आरोखि थुलुंगापुरिनि भिउफोरखौहाय माबायदि दा बानायगासिनो दं आपडेट गोबां खामानियानो दा आद्रा दङ आरोखि जाजोबाखै दा बानायगासिनो दङ बिराद मोजां बार नाङो आरो खोलो खोलो बार नाङो जायगाया गुसु थान्दा बिथिं नुनो मोनदों नै राय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय दा बेफोरखौबो गासिबो आपडेट खालामजोबगोन आरोखि बे लामा थाबायग्राफोरखौहाय खामानिया जागासिनो दंजोबो आरोखि दा नोंथांमोनानो नायबावदो फादार अफ बड'स लिरनाय दंखायो आरोखि बेवहाय फिग्राब अफ बड'फा नैबेहाय लिरनाय दं आरोखि बेखौ देखायना होलाय एसे बेवहाय लिरनाय दं आरोखि नोंथांमोना फरायदो एसे दा नै बिथिंजाय नुनो मोनदों नोंथांमोनाहाय गार्डेनबो बानायगोन आरोखि बिबार बारिजों साजायजोबगोन सिगां समाव बेवहाय बिराद मोजां बिफां दंमोन आरोखि बेबायदि फुलाबो बिराद मोजां दंमोन बेखौ दा आपडेट खालामनायनि थाखायनो बे फुल बिबारफोरखौहाय माखासे दानफायजोबनायजों मोजां गोदान बानायफिननो आरोखि साजायफिनजोबगोन बेखौ दा आपडेट खालामफिनबाय दा बे ड्रेन एरिया नुदों बे ड्रेन एरिया गासै गार्डेन जागोन आरोखि बेहाय गार्डेन जाजोबगोन आरो बिबार साजायनाय गार्डेन जागासिनो दं आरोखि खामानिफ्रा जाबजोब्बाय दा नै बिदिनो नै लामा नैबावबो नुदों नोंथांमोना नै बेखौ मोनसे गार्डेन जागोन बेखौबो आपडेट खालामगोन साजायगोन आरोखि बेखौबो बिराद मोजां नुगोन जेला साजायो अब्ला भिउफ्रा बिराद मोजां नुगोन आरोखि जे फादार अफ बड' बिनि जे गोसोआव फबनाय जायगा बिराद मोजां समायनाजों बुंफबगोन आरोखि बियो नोंथांमोना नुनो थांदों नैबे बे फुलनि गार्डेननि जागोन बियो फुल गायगोन आरोखि बे गार्डेननि गासिबो फुलनि बानायजोबनाय आरोखि जे दासिमाव जेबो बारा आपडेट जायाखै आरोखि दा बानायगासिनोसो दं 40% दा आपडेट जाबाय दा 60% आपडेट दंबावो आरोखि गोबां खामानिया दा आद्रा दंबावो दा जेला फुरा आपडेट जायो अब्ला बिराद मोजां समायनाथ' नुखागोन बेजोंबो टाइल्स जाबाय नै बेजोंबो टाइल्स बे प्रग्राम स्टेज बियो बे स्टेजजों थांग्रा आरो प्रग्राम बानायगासिनो दं आरोखि लेबारफोरनि केम्प आरोखि बे लेबारफोर मिस्ट्रिफोर थाग्रा खामानिया जागासिनो दं दा नै नोंथांमोननि सिगाङाव बे मोनसे फिसा दा फेमास आरोखि बेखौ दा गोबाङानो मिथियो आरो नुखांबायबो जानो हागौ अब्लाबो दा नोंथांमोनाहाय जे थुलुंगाफुरियाव
खेबसेब्लाबो फैथार आरोखि नोंथांमोना जे फादार अफ बड' बे बर'नि बिफा नङा होमबा बेनि गोथैखौ खुंनाय जायगा बे मोनसे बिथांमोनाहाय नायफैयोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन मोजां मोनगोन आरोखि बे बर'नि जायगा ओरैनो दं बे थुलुंगाफुरियावहाय दा नैबे ब्रिज नङा होमबा बिराद मोजां गुसु बार बारदों आरोखि बेवहाय दा बिनिफ्राय मोनसे भिउ नोंथांमोना नायनो हागोन आरो बयबो हाजोआ दा बेजा गोजौमोन आरोखि बेहाय बेथिंजाय बेजों गोजौमोन दा बेखौ जावबाय एसे जावखाबाय बिथिंजायबो भिउआ मोजां मोन आरोखि जेला आपडेट खालामनाया गासिबो कमप्लिट जाजोबगोन अब्ला बिराद मोजां समायना नुगोन आरोखि दा जोबनायाव आं नोंथांमोनखौहाय बेखौनो खावलायनो सानो जे नोंथांमोनाहाय बे थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे फादार अफ बड' नङा होमबा जोंनि बर' हारिनि बिफा जे बेनि जायगायाव जे नोंथांमोना फैनानै एसेब्लाबो नायफैयो आरोखि नोंथांमोनाहाय जे गासिबो मिथिखाजोबो जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट दतमा थुलुंगाफुरि थावनि आरोखि नोंथांमोना खनसेब्लाबो फैनानै जुदि बेखौहाय नायफैयोब्ला जे नोंथांनि गोसोआबो गोजोननाय मोनगोन नोंथांमोन भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै आरोखि दा नोंथांमोना अननानै खनसेब्लाबो बे थुलुंगाफुरियाव फैनानै नायफैनो हागोन आरोखि स्टुडेन्ट डे खालार खालि नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरोखि बेवहाय दा आपडेट जागासिनो दं आरो फुरा कमप्लिट जाजोबब्ला नोंथांमोना गोदान भिडिअ नुनो मोनजोबगोन आरोखि